लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांखौ गासैबो बरायबाय आदानि साननि नोंथांमोनसिम आं मोनसे खावलायनाय आंनि इउटुब चेनेला मनिटाइजेसन कमप्लिट जायाखै नोंथांमोननि अननायाव वाच टाइमा 4000 नांगौ आरो साबसक्राइबार 1K मिथिखायो 1000 साबसक्राइबार बे कमप्लिट जाबानो मनिटाइजेसन कमप्लिट जागोन बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ शेयार खालाम साबसक्राइब खालाम लाइक खालाम बेखिनियानो गुरै खावलायनाय दिनै बोथोरा जोबोद गरम सान्दुं गोसाथार अखाबाबो लेथ्रा जायो मानसिफ्रा सान्दुं दुंबाबो गरम मानसिनि माया आंनि आदानि सान इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालाम लोगोसे बे खाथियाव बेल आइकन थायो बेखौ थुना हो जाहाथे गोदान गोदान ब्लग बानायनाय नटिफिकेसन मोनसे ब्लग बानायनाय जायगा बेरायनाय बर'नि रावजोंनो आरो आं इंलिसबो बारा मोननो रोंखाया जि बुजिनायानो बुंफिननो हाया बेनिखायनो बर'निनो आं बानायनो नाजागोन मोजां मोजां बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि जोंनि लकेलनि जायगा उनाव साक्सेस जायोबा गोजान गोजान बेफोरबायदि होनो नाजागोन आसा खालामो नोंथां